दिनै आं UPPL आव जइन जाफैदों बिनि माखासे रिजनफोर दङ होमबा गिबियाव आङो बनसु क'क्राझार खोन्दो गसाइगाव खोन्दो बनसुनि सेक्रेटारि जानानै खामानि मावदोंमोन बनसुखौ गसाइगावआव जोंनो इस्टाब्लिश खालामहैदोंमोन 2022 फार्स्ट जानुवारियाव जुलाइयावहाय जोङो बनसुखौ गसाइगावआवहाय लांनाय जादोंमोन आरो गामि गामि बनसुनि बागै मानसिफोरनो खोन्थाहैनाय जादोंमोन बे समाव मानसिफोरा आन्दायदोंमोन जे बनसुआ मा जिनिस मिथियाखैमोन आरो जोङो बनसुनि उद्देश्य जेनाखि खामानि बे हाबाफारिफोरखौहाय पाब्लिकफोरनो खिथाहैनायलाय पाब्लिकफोरा जोंखौ रिसपन्स होदोंमोन नाथाय थाङै थाङै जों मा नुनो मोनखो बनसुनि माखासे लोरबांथि उइकनेस नङा होमबा उइकनेसखौ जों नुनो मोनबाय स्पेसियेलि आं हारसिङै बुङोबा जाथिनि थाखाय मावनो होनोब्ला आं हारसिङै हाया नङा होमबा गोजौआवहाय जायफोर बिथांमोन दं गायसनगिरि नोंथांमोना मिथिखागौ बनसुनि गायसनगिरिया सोर मानगोनां मन'जायला बिथांमोन दं मानगोनां बिथांमोनानो बनसुखौ गायसनदों गिबियाव आदा बनजित मनजिलमोनखौहाय मा लिडआव दोनदों आरो ना आदा बनजित मनजिलमोनजों मोजाङै कन्टेक्टआव दङमोन नाथाय आं बनसुनिफ्राय रिजाइन होनायनि गुबै जाहोना जाबाय बनसुआव आङो जेब्ला दङमोन होमबा मोनसे जाथिनि थाखायल' खामानि मावदोंमोन नङा होमबा नाथाय आं दा पलिटिशियानावहाय फैबाय हिसाबै दा आं आसा खालामो जे गासैबो समाजनिखौ दायथ' लानानै समाजनि जौगानायनि थाखाय हाबाखौ मावलांनो आं मावलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो गावनि सायाव आरो आङो गुबैयै पलिटिकेलाव फैबाय हिसाबै पलिटिकेलनि माखासे बाथ्राफोर बुंनांगोन ना होमबा दा BPF आरो UPPLनि कम्पेरिजन मानसिफोरा होबाय थायो ससियेल मिडियाआवहाय BPFआ 17 बोसोर जाबाय आगेयाव मावबोनाय हाबाफारि मावबोनाया नाथाय UPPLआ मा जादों 3 इयार्सल' नङा होमबा दा UPPLजों BPFजों कम्पेरिजनाव फैया मानो होनोब्ला मा सासे गथ'नि बिफाजों कम्पेयार खालामनाय बायदि जायो दा BPFआ बै समाव माबायदि राज खालामोमोन बयबो मिथिगौ जे गामि गामि फुजा मेला खालामनानै मा इयुथ्सफोरखौहाय स्पेसियेलि निसायावहाय गब'होनानै दोनोमोन मानोना फेस्टिभेल जायोबा बयबोथ' इन्जय खालामो नङा होमबा दा बेबायदिनो सोलोंथाइ बिथिङाव बिराद आन्डार डेभेलप जानानै दंमोन BPFनि टाइमाव दा जों प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL सरकाराव लिडआव फैनाय लोगो लोगो जों मा नुनो मोनखो मोनफ्रोमबो गोरलै फुजा मेलाखौहाय मा स्पेसियेलि टटेलि बन्द' खालामनानै होनाय जाबाय जायनि जोहै नङा होमबा सुबुं हिउमेन रिसर्सफोरा गोमालांदोंमोन बै समाव दानि टाइमाव जोङो नुनो मोनो जे हिउमेन रिसर्सफोरा आपग्रेड जानो हमबाय एबा बारायनो हमबाय नङा होमबा दा जोङो UPPL सरकार फैनाय लोगो रिसेन्टलि जों APSC आनजादावहाय जोङो 40 जन जोंनि बर' सुबुंनिफ्रायनो 40 जन पास जानायखौ जों नुनो मोनदों आरो बिनि सिगां जोङो नुनो मोनोमोन जे BPFआ दैदेनबाय थानाय समाव जोङो हाइस्टआवनो 7 जनसोल' पास जायोमोन साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार 3 कचार 11 जन आरो PI 39 जन बेखिनि केडारनो बा अफिसार्सफोरनो जों दिनै BTR सरकारनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ एपइन्टमेन्ट होबाय आरो बेनिफ्राय जोङो फोरमान खालामना देखायबाय जे गोबाङानो बुंदोंमोन जे BTR सरकारा 4 ग्रेडनि एपइन्टमेन्टखौबो होनो हाया होननानै नाथाय बियो नंखायमोन आरो दिनै फोरमान जाबाय जे जोंहा जुदि एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो गैयामोनबा जोङो साब डिभिजनेल अफिसार जानो हालायनाय स्पर्ट्सआव जोङो बिदि एपइन्टमेन्ट होनो हायामोन दा दिनै बेखिनि एपइन्टमेन्टखौ जोङो होबाय आरो बिनि गेजेरजों जोङो जोंहा फोथायनाय फैदों BTR ओनसोलाव जोङो गेलेनायखौ जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जिहेथु खोब गोसो होनानै खामानि मावनो थाखाय आवगायदों दा बे हिसाबै जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बेखिनि अफिसार्सखौ मोननानै आरोबाव खामानि मावनो थाखाय जोंहा गोहो फैबाय आरो जोङो मानसि मोनबाय दा बिनि गेजेरजों जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि गेलेनाय गासैबो आयदानि बेखौ जोङो आरोबाव जौगाहोनो हानायनि जोंहा स्कपआ फैबाय आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायो दिनैनिफ्राय बिथांमोना सरकारनि मानसि जाबाय मैयासिम दहयसिम बिथांमोना गुबुन आफाद बा गुबुन NGOफोरजों बा सोरबा ओरैनोबो दङमोनबो जानो हागौ नाथाय दिनैनिफ्राय एपइन्टमेन्ट मोननायनिफ्राय बिथांमोना सरकारनि मानसि जाबाय सरकारनि नियम सरकारनि खान्थि बायदि बिथांमोना सोलिनांगोन आरो सबसे गोनांथार बाथ्राया जाबाय मा सरकारनि सिबिथायगिरि एबा सोरखारनि मानसि हिसाबै जोङो रायजो राजाखौ सिबिनांगोन जोङो SDSO अफिसाव एबा DSO अफिसाव जोङो जोंनि PIफोरखौ दोनहरगोन जेब्लानो बै PIफोरखौ जोङो गुबुन फरायसालियाव जोङो दैथायगोन
अब्लानो बिथांमोना जोंनि बिथोन मोननाय लोगो लोगो बिथांमोना गावबा गावनि मावनांगौ बिबानखौ मावहैनांगोन आं बेखौ खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला गेलेगिरि बिसोरनि जाहाथे सासे सासे बोसोनगिरि थुलुंगागिरि फोरोंगिरि जानो हायो आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायो। जोंना दिनै क'क्राझार लकसभा समस्तिनि बिजेपि एजिपि इउपिपिएल आरो जिएसपि ज' नांनानै जोङो बाव सेन्ट्रेल स्टेरिं कमिटि दादों। क'क्राझार लकसभा समस्तिनि बाव स्टेरिं कमिटि दाखांबाय दानानै गाबोननिफ्राय जोंहा जागायनानै 13 मार्चसिम जोंनि एमएलए समस्ति लेभेलनि स्टेरिं कमिटि दानाया जोबगोन आरो जोंहा 14 मार्चनिफ्राय जोंहा जोंनि क'क्राझार लकसभानि समस्तिनि इलेक्सननि केम्पेना जागायगोन। जोंनि जइन्ट केम्पेन बावहाय इउपिपिएल बिजेपि एजिपि आरो जिएसपि मोनब्रै हान्जानि ज' केम्पेना 14 मार्चआवहाय जोंनि भारतनि आथिखालनि डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिं सारा सौफैगोन। राजनाथ सिं सारा फैनानै बे जोंनि जे इउपिपिएल बिजेपि जिएसपि आरो एजिपिनि जे केम्पेन बेखौ जागायफैगोन क'क्राझाराव। दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि रन्जित दासनि नोंथांनि बार्थडे फालिदों माबाफोर मोजां इसारा दं नामा? नै जोबोद गोजोननाय होदों आङो रन्जित दास सारनो जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारनो जोबोद गोजोननाय होदों। आंनि जोनोम सानखौ दिनैहाय बिथांमोना दिनै बे मेलजों लोब्बा लाखिनानै जे फालिदों आंबो मिथियामोन आंनि जोनोम सानखौ बेयाव फालिगोन होननानै। बिथांमोना जे दिनैहाय बेखौ केक खानानै फालिदों आरो आंखौ आशीर्बाद होदों अनदों बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय माने हामलायनाय जासिहरबाय गोजोननाय जासिहरबाय आरो बिथांमोननि आथिङाव आं खुलुमहरबाय। इसाराया बार्थडेनिनो इसारा जोनोम साननि इसारा आंखौ आशीर्बाद होनायनि इसारा अननायनि इसारा देरसिन हिसाबै उन्दैसिनखौ अननायनि जे बिबान बेखौ बिबानखौ बिथांमोना बानदों। बावहाय अननाय मोजां मोननाय आरो आशीर्बाद होनायनिनो इसारा गुबुन जेबो इसारा गैया। बिजाथिखौ मिथिनो थाखाय रायजो राजाफ्रा हांखुर जागासिनो रायजोफ्रा माने हांखुर जानायनि जेबो बेहाय माने बाथ्रा फैया। जोंहा जिहेतु बिसायख'थिखौ हान्जायासो गेलेगोन आरो एबारनि बिसायख'थिया जोबोद सिम्पोल। आगोलनिफ्राय बुंबाय थादों आङो जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ फिन खनसेबाव प्रधान मन्त्रि बानायनायनिसो बियो बिसायख'थि। गतिके जोबोद सिम्पोल आरो आसामाव जेबो जिंगा सिनांगौ गैया। जोंहा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जाय सारा जोंनो अरुण'दय होदों जाय सारा जोंनो रेशन कार्ड होदों जाय सारा जोंनो हानि मोन्थाय होदों जाय सारा जोंनि माने आसामाव गोजोन लाबोदों सान्थि लाबोदों जौगानाय लाबोदों साफ्रोमबो मानसिनो निरापत्ता होदों। दा बिथाङा दैदेनगोन जोंनि बिटिआरआव एगेन जोंनि प्रमद बर' सारा दैदेनगोन। प्रमद बर' सारा जिहेतु बिटिआरआव गोदान मोनसे राजखान्थि दिनै माने जागायदों जे अनलायनायनि राजखान्थि बावहाय माने सान्थिनि राजखान्थि जौगानायनि राजखान्थि आरो सुबुंथिनि राजखान्थि बिथाङा बे बड'लेण्ड ओनसोलाव जागायदों। बेखौनो मोजां मोननानै बयबो माने दले बले बयबो एबार एनडिएनि केन्डिडेटनो क'क्राझारावबो आरो दरं उदालगुरियावबो भट होनो थांगासिनो दं रायजो राजाफ्रा। गतिके बेवहाय हांखुर जानांगौ जेबो बाथ्रा गैया। जुजिनाया आं आगोलावनो बुंखादों जोंना जुजिलायनांगौ जेबो खोथा गैया। थांनानै जैदिनखालि बिसायख'थिनि सान नैबे आसिखौल' बाहायहैनांगौ आसिखौ ओरै थुहैनांगौल' मोनजायो जेबो जुजिनायनि बाथ्रा गैया बेयाव। थारमाने मिनिथावथाव आं ओरै बुंदों आङो मानगोनां आब' प्रमिलाखौ रायखांनो गोनां जागोन जिहेतु पृथ्वीराजनि खोथाखौ जिहेतु रायखांबाय गलायथे। दा इमान बोसोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों थानानै आन्दलनाव जड़ित जानाय गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै आब' प्रमिला मोनहा इमान बोसोर आन्दलन खालामबोबाय रायजो राजानि दानाय खामानियाव बुबाय मन्त्रि जाबोबाय। बे इमान गिदिर मोनसे रिपुटेसन गोनां आब' प्रमिलाखौ सामान्य बे गथ' नाबालक पृथ्वीराजजों तुलना खालामनाया बिपिएफना जादों सिबे। आंथ' बिपिएफनिबाबो आब' प्रमिलामोनखौ जों बिथांमोनखौ जोङो सनमान होयो। खारन आन्दलनाव जड़ित जाबोनाय इमान बर' जाथिखौ दैदेनबोनाय सासे नेताखौ बे पृथ्वीराजजों तुलनामुलक खालामनाया जगायनो खामानि बे बिपिएफनि थाखाय आं बेखौ सयज' खालामनो हाया। थ' नों पृथ्वीराजमोननि खोथाखौ नाय दा पृथ्वीराजा सोर जों बयबो मिथिगौ। राजा होननानै बेखौ बामखांनानै बिराद गिदिर स्टेटास होबाय आरो मोनसे समाव बेखौ बुंबाय मा बे जोंनि बिटिसिनि मानसि नङा माबा बहेरा गथ' माबा गथ' मानगोनां हाग्रामा महिलारानो बुंदों। आरो दिनै जुदि बेनो जुदि केन्डिडेट जानो मारनांगौब्ला आरो बे पेनेलिस्टआव फैबायब्ला आब' प्रमिलाजों तुलनामुलक खालामबायब्ला बे पार्टिनि अस्तित्वआ बहा थाङो? आसरित खोथा। आं जेननाय देरहानायखौ दोनथ'बावदों। पृथ्वीराजआथ' बबे दुनियाव देरहानो बे गोजानाव दोनथ'खा पार्टिनि अस्तित्वआ दिनै गोमालांबाय।
बे मोनसे फोरमान जादों जे UPPLआ जे दिनै बिराद माने जौगानाय लाबोगासिनो दं BPF अस्तित्व गैलिया बे बाथ्राखौसो फोरमान खालामनाय जादों आरो नोंथांमोननि दिनै मिडियानि गेजेरजों आं बे बाथ्राखौ बुंनानै बिराद गोजोननाय मोनगोन MP इलेक्सनावहाय UPPL सरकारा क'क्राझाराव देरहागोन बे 100% रोखा बिनि उनाव जे BPFनि जे अस्तित्व बा BPFनि जे नाम निशान थानाय नंला बे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव बे बाथ्रायासो दा फोरमान जादों एकदम स्पष्ट जों देरहागोन UPPLआ जोंनि जे UPPL सरकार बे UPPL सरकारा जे आदर्शजों जे नितिजों जोङो दावगालांगासिनो दं जोङो नुदों मा जे 17 बोसोराव जे हाबाफारिफोरा जायाखैमोन जे आसनिफोरा जे जानांगौमोन जे हाबाफारिफोरा जे जानांगौमोन बे हाबाफारिया जायैनि थाखाय दिनै जे बिटिआर एकर्डनि उनाव जे प्रमद बर' मानगोनां बिथां जे दैदेननाय UPPL सरकार बे सरकारा दिनै जेबादि आसनिफोर लानानै जे दावगालांगासिनो दङ बेवहाय रायजो राजाफ्रा खुनु सन्देह गैया खुनु बेबायदि मोनसे माने माबा गैया जे दिनै दोलै नोगोरै जायैनि थाखाय UPPLआव गोबां आफाद दल संगठननि दैदेनगिरि रायजो राजाफोरा जगदान जागासिनो दं दले बले आरो बेखौ जों नुयो अनसाय बिथांखिनिफ्राय स्टार्ट खालामनानै आलारि सोरां बेनि उनावहाय नोङो गियान सोरां बेनि उनावहाय नोङो आइजो अनसाय बिथांखि गोबां बेबायदि जेफोर फ्लेगशिप प्रग्रामफोर जे स्किमफोर जे बेफोर आसनिनि दारै रायजो राजाफोरा जे जौगानो जे सुजुग मोन्दों सुबिदा मोन्दों दायो जेफोर जे हाबाफारि जे सोलायबाय थादों BJP UPPL आरो JSP बिनि दारै जे अरुणोदय आसनि PMAY जायफोर सोरखारि न' बे गासिबो हाबाफारिया जे जिनुइन भाबै UPPLनि सरकारनि आरो जथाय सरकारनि दैदेननायाव रायजो राजाफोरा जथेस्थ' भाबै बे जौगानो सुजुगखौ मोननायनि थाखाय रायजो राजाफोरा अहरे बिराद माने जगदान खालामनायनि थाखाय जोंहा मोनसे कनफिडेन्ट दं एबारनि जे लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव 100आव 100 देरहागोन बे खुनु पदे माने सन्देह जानांगौ गैया साना सानजाहा ओंखारो होननाय सैथ' बाथ्रा बायदि जों UPPLआ एबार देरहानो हागोन নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃত্বত CC BTR বুলি যিটো আমাৰ BTR অঞ্চলত বিভিন্ন জনগোষ্ঠীয় সংগঠন আছে ছাত্ৰ সংগঠন আছে তেখেতসকলে আমাৰ ভূমিৰ সমস্যাৰ ওপৰত কথা পাতিবলৈ আহিছে আমাৰ এছেম্বলি কনফাৰেন্স হলত আমি খুব ভালকৈ কথা পাতিছো আৰু বৈষম্যতি যিটো আমাৰ অনলাইন লেণ্ড ইছ্যুজবিলাক সলভ কৰাৰ কাৰণে যিটো পৰ্টেল আৰম্ভ হৈছে ইয়াৰ বিষয়ে খুব ভালকৈ প্ৰেজেণ্টেশ্যন আৰু ডেমো দিয়া হৈছে ইণ্টাৰেকশ্যন কৰা হৈছে আৰু তেখেতসকলে খুব ভালকৈ বুজি পাইছে স্বাধীনতাৰ 1947 চনৰ পৰা এতিয়ালৈকে বহুত পৰিয়ালৰ ভূমিৰ সমস্যা সমাধান হোৱা নাই এই সমস্যাবিলাক সমাধান কৰাটোৱে BTR বৰ্তমান চৰকাৰৰ আমাৰ এটা উদ্দেশ্য হয় আৰু সেই উদ্দেশ্যটো আমি স্পষ্টভাৱে তেখেতসকলৰ ওচৰত দাঙি ধৰিছো মই আশা ৰাখিছো তেখেতসকলে ভালকৈ বুজি পাইছে আৰু ইয়াৰ পিছত আমাৰ ছাত্ৰ সংগঠনবোৰৰ লগত বৰ্তমান BTR চৰকাৰৰ যিটো শিক্ষা নীতি ইয়াৰ ওপৰতো আলোচনা কৰিছো আমাৰ বিভিন্ন শিক্ষাৰ ফ্লেগশিপ প্ৰগ্ৰাম চলি আছে ইয়াৰ ওপৰত তেখেতসকলক অৱগত কৰাইছো যাতে তেখেতসকলেও ইয়াত সহায় কৰিব পাৰে আৰু বিশেষভাৱে সুপাৰ 50 সকলো জনগোষ্ঠীৰ ছাত্ৰ ছাত্ৰী APSC UPSC মেডিকেল আৰু ইঞ্জিনিয়াৰিঙৰ কাৰণে ফ্ৰী কোচিং BTR চৰকাৰে যিটো দিয়া হৈছে তাত সকলো চান্স পাইছে স্কোপ পাইছে আমি তেখেতসকলক অনুৰোধ কৰিছো নেক্সট আমাৰ থাৰ্ড বেটছৰ কাৰণে অতি শীঘ্ৰে আমাৰ টেষ্ট হ'বলৈ গৈ আছে ইয়াৰ কাৰণে সকলো জনগোষ্ঠীৰ ষ্টুডেণ্টসকলক যাতে ষ্টুডেণ্ট ইউনিয়নসকলে এৱাৰনেছ কৰে সকলো অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে তেতিয়াহে আমাৰ অঞ্চলৰ পৰা যিটো বহুত বছৰৰ গেপ আছিলে সেইটো পুৰা হ'ব আৰু এই বছৰ এটা বছৰতে আমাৰ 50 জন APSC পাবলৈ সক্ষম হৈছে গতিকে অনাগত দিনত আৰু ভালকে আমাৰ ৰিজাল্ট হ'ব এই কাৰণে তেখেতসকলক অনুৰোধ কৰিছো থাৰ্ড কথা পাতিছো আমি বডোলেণ্ড হেপিনেছ মিছন পৃথিৱীৰ বিভিন্ন প্ৰান্তত এতিয়া ভায়োলেন্স কনফ্লিক্ট যুদ্ধ এইবিলাক হৈ থাকে BTR অঞ্চলতো প্ৰায় 4টা দশক আমাৰ ভুল বুজাবুজি মিছ আণ্ডাৰষ্টেণ্ডিং এটা জনগোষ্ঠী আনটো জনগোষ্ঠীৰ লগত সংঘাত বহুতখিনি হৈ গ'ল ঘৰ জ্বলি গ'ল মানুহ মৰি গ'ল অনাগত দিনত যাতে এইবিলাক নহয় ইয়াৰ কাৰণে BTR হেপিনেছ মিছনটো আমি আৰম্ভ কৰিছো আৰু সেই BTR হেপিনেছ মিছনত আমাৰ বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ বিভিন্ন ধৰ্মৰ লোকসকলক একেলগে লৈ পেলাই বিভিন্ন প্ৰেক্টিছ কৰা হয় বিভিন্ন চৰ্চা কৰা হয় আৰু এইটো খুব ভাল সফলভাৱে আমি কৰিব পাৰিছো ইতিমধ্যে 1500তকৈ অধিক বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ধৰ্মৰ আমাৰ যুৱ যুৱতীসকলক ট্ৰেইনিং দিয়া হ'ল তেখেতসকলে ভালকৈ বুজি পাইছে আৰু সেই কাৰণে
অনাগত দিনত এই মিছনটো আৰু শক্তিশালী কৰাত তেখেতসকলৰ পৰা আমি সহায় বিচাৰিছোঁ। ডিছকাশ্যন কৰিব পাৰিম আৰু এইখিনি কমিউনিকেট কৰা আয়োজন কৰাৰ কাৰণে মই এপছু আৰু সকলো ছাত্ৰসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ ছেক্ৰেটাৰী আৰু বিষয়াসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ। মই দীঘলীয়া কথা ক'ব বিচৰা নাই, খালি ইতিমধ্যে যিহেতু আলোচনা হৈ গ'ল, এতিয়া আমি এই 3টা বছৰত কি কৰিলোঁ। এই 3টা বছৰত আমি ফেক্ট ফাইণ্ডিং কৰিলোঁ, মানে কিয় 1947 চনৰ পৰা এতিয়ালৈকে বিটিআৰ অঞ্চলত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী বিভিন্ন নাগৰিকে মাটি বাৰীৰ অধিকাৰ পোৱা নাই আৰু কেনেকৈ পাব পাৰে, এই কথাটোৰ কাৰণে এই সিদ্ধান্তটো ল'বৰ কাৰণে আমি ফেক্ট ফাইণ্ডিংটো কৰিলোঁ। হোৱাট আৰ দ্য ৰিজন বিহাইণ্ড আৰু হোৱাট আৰ দ্য ফেক্টছ। তো এতিয়া আমি আমাৰ খাছলেণ্ড, ফৰেষ্ট, বেল এণ্ড ব্লক, পিজিআৰ, ভিজিআৰ, চিলিং চাৰপ্লাছ আৰু 2003 BTC একৰ্ড, এইখিনি হ'ল আমাৰ মাটি দিব পৰাও ৰাস্তা, মাটি নিদিব পৰাও ৰাস্তা। মানে এইখিনিৰ ভিতৰতে মাটি দিব পৰা ৰাস্তা ওলাব লাগিব আৰু এইখিনিৰ ভিতৰতে ক'ৰবাত যদি মাটি দিব নোৱাৰে, এইখিনিৰ কাৰণে দিব নোৱাৰে। তো এই বিষয়খিনি লৈ পেলাই আমি খুব সূক্ষ্মভাৱে আমাৰ অফিচাৰসকলে খুব ডেডিকেটেডলি লাষ্ট 2 years কাম কৰি আছে।